मुझे ना वो वाला हंसी आ रहा है। कौन सा? आपको थंबनेल चाहिए है तो आपने वॉइस नोट करके बोलना चाहिए था ना। इतना मतलब वीडियो से स्क्रीनशॉट लेके थंबनेल बनाया, पूरा पागल है यार। हाँ, पागल ही होना चाहिए। पागल होना चाहिए, पागल है पागल। कोई और क्या कर रहा है? ऐसे बैठा हूँ। आपने बोला नींद आ रहा था, आपने बुलाया लाइव आने के लिए, नहीं तो मैं सो जाता। इतना मुश्किल से आपने थंबनेल बनाया इसलिए आया, नहीं तो नहीं आता। हाँ। थैंक यू सो मच मेरा एलबी में आने के लिए। कोई भी नहीं है, हम और में है। और आपका चैनल कैसा हो रहा है, मतलब WT वगैरह? क्या? आपका चैनल में कितना WT हो गया? कम है, कम है, कम है। ऐसा करो, गैस करो आप। मेरा सब्सक्राइब सब्सक्राइब और वो वाला सेम है, मतलब हाँ, अच्छा अच्छा। वन हाँ हाँ हाँ। 100 200 ऐसा डिफरेंस है। हाँ हाँ। पूरा सेम ही और है। हाँ, त्रिपुरा का मौसम कैसा है आजकल? मैं त्रिपुरा में हो गया। किधर में, आप किधर है? नहीं बोलूंगा, चुप रहो, बाद में बोलूंगा। ओ, बताओ, कोई भी नहीं आया लाइक दे के गया? पहले मैं क्या था ना, तो आया था, अभी मालूम नहीं क्या हो गया। दोनों को देख के पक गया। पहले तो आया था, मतलब अभी मैं काट करके अभी नया, मालूम नहीं कौन देख रहा है। कमेंट भी नहीं करता है। साला मारा होगा देख के, दोनों को देख के बातें कर रखे, वो सुन रहा है। हाँ। आपका कितना हुआ? आप मोनेटाइज कब होगा? मतलब आपका वो आइडिया मेरा मेरा तो मोनेटाइज हो गया, लेकिन 10-15 दिन ऐसा हो गया, मेरा मोनेटाइज हो गया। हो गया क्या? हाँ। बाप रे बाप, मतलब कुछ भी। सिर्फ मेरा बाकी है। तो बिंदिया बिंदिया लोग का भी तो हो गया ना। बिंदिया और क्या क्या नाम था इन लोग हाँ, का उन भी तो लोग हो का गया। हो गया। मुझे नहीं पता, लेकिन साइली हाँ का नहीं हुआ अभी तक। हो जाएगा उसका भी। हाँ, शैली का भी तो। हो जाएगा, हाँ आजकल हो जाएगा उसका। मेरा बाकी है पूरा। देख, ऐसे देखने से पूरा और 3 इयर्स 4 इयर्स लगेगा। हाँ। दैजिरी हेलो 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 एवरीवन गाइस। ओमफ्राय जोंना JDMB बोरै बोरै दाना ब्रोआ ले ब्रो, कौन है प्लीज कमेंट कीजिए एवरीवन गाइस। अच्छा, मैं गुड वो इवनिंग। पहले पहले लाइव में आके वो करता, आप पिन पिन दे सकता था मेरा मुझे। हाँ हाँ हाँ। वो लाइव, जो लाइव होता है ना फेस लाइव में, ऐसा नहीं कर सकता था आजकल। जो स्क्रीन है ना, स्क्रीन में तो ऐसा कर सकता है। मेरा भी हिंदी ना बहुत अच्छा से नहीं होता है। फिर भी बोलता हूँ थोड़ा सा। बायदिसिया गुड इभिनिं ओमफ्राय JDMB नाइस नाइस दारना। JDMB ब्रो मा खालामदों, दैजिरि मा खालामबाय दङ? सुसिला हेलो। उसको स्पेलिंग वेरी स्पेलिंग हैप्पी। में अच्छे से, स्पेलिंग तो नहीं आता उसको अच्छे से, देखो। हाँ हाँ। Desira, they have a very good happy friendship day, brother and sister. All right, thank you so much, Desiri. Thank you. By DN, hello, hello, hello. Like that, thank you so much, ZDMB Amadans. Sorry, I want duty. Okay, okay, ZDMB, okay. Simang Raja, ma खालामदों ब्रा? बैलाय सोरदारा? बे लोगो, बे लोगो सारना? Bye ZDMB, I will come back. Thank you so much. Bye bye. Okay, okay. On Namdarna. Bye Kamiari. Hi. Hello. Kamiari.
Family vlogs. गामियारि फैमिली ब्लॉग्स। गामियारि फैमिली ब्लॉग्स का भी तो मोनो हो गया, जेडीएमबी का भी मोनो हो गया, सभी का हो रहा है जा। आपका भी हो जाएगा, टेंशन लेना नहीं चाहिए। मेरा मेरा मोनो हो जाने से यार लाइफ में नहीं आओगे, मैं बिंदास घूमूंगी। हाँ हाँ। कितना आपका मतलब मेहनत, हाँ कितना मेहनत करना पड़ता है दिन भर रात हाँ भर। हाँ, बहुत मेहनत करना पड़ता है। और आपका आज कितना बजे में एलबी करते हैं आप? मैं 12 बजे करता हूँ रात को। रात का 12 बजे में? कौन आता है रात का 12 बजे में? रात के 12 बजे करते हैं, अच्छा है, लोग भी आता है। और ओ, दिन में तो नहीं आता है, कम आता है दिन में। हाँ हाँ, ओमफ्राय गामियारि अनन, थेंक यू सो माच। स' बिउटिफुल सिस्टार डिएनए थैंक गामियारि यू अन थैंक यू। डीएन अन ओमफ्राय दैजि जादों। हाय सिस्टार कैसे हो आप बोल रहा है दैजिरी ने आपको। ठीक हूँ, आप लोग बताओ कैसे हो? और हम दोनों को देख के कैसा लग रहा है वो बताओ। ओमफ्राय गामियारि होनदों आं थाथ'नो हाया आगै। अके अके गामियारि अके। सब लोग जा रहा है क्या? हाँ एलबी तो ऐसा होता है, जाता है आता है। मुझे ये वाला समझ में आया, सिमां जो राजा ने बोला है, मा खालामदों बड़ा बोला बुइलाई छोड़। ये लड़की कौन है? मुझे समझ में आ गया, ऐसा बोला है ना? हाँ हाँ हाँ। हाँ। डिएन अन थेंक यू सो माच। डिएन मा ओंख्रि जानाय? दैजिरि मा ओंख्रि जानाय? मेथि गु सिस्टार बोल रहा है दैजिरि ने। डिएन थैंक आब' यू। मा ओंख्रि जानाय? बारिश आने वाला है तो। हम लोग का तो इधर आसाम में बहुत गरम है आज। आज बहुत है, बहुत गर्मी है आज। बारिश अभी तक नहीं आया है, आज गर्मी है बहुत। हाँ हाँ, क्या बोलेगा मौसम, अभी बारिश आता है अभी गर्म होता है। पता ही नहीं चलता है आजकल का मौसम। ओंख्रिया दालि आलु सयाबिन सबाय बिमा भाजासोमोन आरोना। थेंक यू सो माच दैजिरि माबा डिएन गोथाव। ओमफ्राय दैजिरिया मा होनदों मैं आपकी एलबी में भी जाता है सिस्टार बोल रहे दैजिरि ने। हाँ, मेरी लाइफ में जाता है तो। प्रीति बसु हेलो हेलो जाता है। प्रीति। थैंक यू थैंक यू। दैजिरि अन रावबो थांलाय फैलाय आरोना मानसिफोरा। सनजित आं अनल' दै ओंखिनो अके अके दैजिरि अन अके। रुको, मैं अभी आएगा। अके। सोर जालायखो बेलाय होनना बुंदों आरोना। माबा त्रिपुरानिलै। ओमफ्राय दे सोर सोर दङ? बिखौ मा होनो खोन्थाहरलाय माबा प्रिति। दा एलबि सोलिबाय ना बिखौ आङो माबायाव दोननि वाट्सएपआव स्टेटास दोननो हागोन नालै दैजिरि अनन। ओमफ्राय जोंना डिएनआ अन होनना बुंदों आरोना। थेंक इउ सो माच डिएन। प्रितिया मा होनदों हायाबा माथो होनदों। ओमफ्राय सबिता बरगयारी आयु बहुत दिन की बार हम लोग का सबिता बरगयारी आया मेरा एलबी में, बहुत दिन हुआ था। मैं आया ना इसलिए आया। हाँ हाँ। ओ कहानी थी तो तो आउट। हाथाइनि थ्रि दटआव गाहायनि थ्रि दटआव थुनानै बबेयाव सेयार खालाम। एन्थ' खालामनो नागिरदों आं नागिरनायालाय।
एलेक्स, मेरे आपके इधर में वो हो गया क्या, सम हो गया क्या? मेरे इधर में तो बहुत धूप है अभी तक। हाँ, अभी इधर भी डूबी है, शाम तो नहीं हुआ हो रहा है। मतलब आजकल ना, मतलब 6:30 बजे में ही रात होता है। ओमफ्राय ब्रादार आया। ओमफ्राय बिदिनो वाव शेयार खालामनो रोङो। ओमफ्राय वाव एलेक्स हेलो दैजिरि अन वाव नाइस। देबरमा बोल रहा है वाओ नाइस संजीत आई लव यू संजीत बोल रहा है। थैंक यू सो मच आशीष देबरमा। दैजिरि अन ये प्रवीण ब्रदर है ब्रदर। मुसाहारि हाय हेलो। ओमफ्राय प्रिति जाबाय नामा होनदो जाबाय जाबाय एलेक्स बर' रायलाय नांदोंना बर' रायलायदों ब्र' दे बुंदो। सबिता मोननो मा ओंख्रि जायामोन सनजित? ओंख्रिया जोंना ना माबासोमोन, मा ओंख्रिमोनथाय आलु पटलसोमोनलै जोंना ओंख्रियानो। बबेनि नोंसोर आब' आदा होनना बुंदों आरोना। एलेक्स आं माबानि उदालगुरिनि, ओमफ्राय बियो माबानिसो त्रिपुरानिसो। ओमफ्राय आशीष ने बोला संजीत में तो सिर्फ केवल क्या प्यार करते करती हो? हूँ। वाह मुझे भी डियन थैंक यू सपोर्ट सो करो, मच। मुझे भी सपोर्ट हाँ करो, मेरा भी चैनल है। हाँ एवरीवन गाइस, हम लोग का संजीता गुरुंग चैनल को भी सपोर्ट कीजिए। एवरीवन गाइस सोनाली थैंक यू सो मच। दोनफेराखै नामा नों? प्रिति आं दोनफेरबाय, दोनफेरनायालाय माने आं दानजालांनो गिदों आरोना, इंनो सोंदों आरोना। आशीष ने बोला है मेरा साथ शादी करेगा संजीत बोल रहा है। करो करो। हाँ? ओमफ्राय एलेक्स ने बोला है ओ बाजै नामा? दादानो बाजै नङालै। ओमफ्राय मेरे दैजिरिया बेबी अन का। थैंक यू सो मच। दीना ऑन थैंक यू सो मच। आप लोग का मौसम को दिखाओ थोड़ा सा, कैसा चल रहा है? दैजिरि ऑन थैंक मौसम यू तो सो बहुत मच। है। प्रीतिया ए नाम डरना। ये है देखो, बहुत धूप है अभी तक, धूप बहुत हाँ है। हाँ ऑन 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 थैंक यू सो मच। थोड़ा ना, मैं 1 मिनट में आता हूँ, थोड़ा सा कमेंट करो आप। थांखौ दा ओनसोलाय मा जाखोहाय सनजित? जै बर' हारिनि नामजादा सनालि जै बर' हारिनि, जै बर' हारिनि दैजिरि अन थैंक यू सो माच। ओमफ्राय जोंना प्रितिया मा होनदों अखा हायाखै दा होनदों, अखा हाथ'वाखै हानायालाय। ओमफ्राय दैजिरिया अन थैंक यू सो मच दैजिरि अन। आप थोड़ा सा कमेंट करो, मैं आता हूँ 1 मिनट के बाद, होगा? नहीं नहीं आता है मुझे आप लोगों का। जो भी हो थोड़ा सा ऑन करो क्या आता हूँ। Okay. Ako kaya ako na. कमेंट करो कमेंट। पोरो अरे कुछ भी नहीं आया है इसमें, सिर्फ ऑन ऑन ओ आया, एन एन आया, कुछ भी नहीं आया। आप लोग कमेंट करो, मैं और रिप्लाई करूंगी। सिस्टर आप बहुत सुंदर है। थैंक यू थैंक यू दीदी बेस्टी, थैंक यू ब्रदर। ऑन सिकिरी दुईमारी किरी दैमारी ऑन थैंक यू सो मच। लाइक डान 10। थैंक यू। हेलो एवरीवन गाइस, प्लीज कमेंट कीजिए। भाई डीएनए ऑन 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 थैंक यू सो मच ऑन ऑन होने के लिए। दे लोगोफोर सोर सोर दङ सापर्ट खालामना होदो अननानै। बर' सीखना है तो बोलो, मैं बर' सिखा देगा आपको। ओ संजीत मैं फिर से वो वापस आऊंगी ठीक है लाइव में।
फिर हाँ से आऊंगी, 1 मिनट मुझे वो थोड़ा फोटो भेजना है, और घर से कॉल आया आ रहा है। ओके मैं फिर ओके से ज्वाइन ओके। होगा फिर से। बहुत मास थानायनि थाखाय सोर सोर दं दे कमेन्ट खालामना होदो। ओरैबायसो मोजां नुगोन। ओमफ्राय जोंना प्रितिया मा ओंख्रि होनदो? ओंख्रियाना जोंना माबासोमोन मा होनना बुंगोन इखो पटलजों आलुसोमोन आरोना ओंख्रियानो। आं जिरायग्रा जायगा नायनोबा नोंसोरनो खोन्थानो आङो र'। ओरैनो आरोना आं जिरायग्रा जायगा नै ओरै माइबारि जाजोब्बाय। अरुणाचल इखि भुटान नै ओरै केनेल आरोना। केनेल आरोना नै आं जिरायग्रा जायगा। 50 थाखानि नेट पेक सोलायलायदों आङो नोंसोरनि थाखाय लोगोफोर एसे सापर्ट खालामना होदो दे। ओमफ्राय बा जिरायग्रायानो ओं जिरायग्राया बहुद मोजां। बिराद मानसिफोर फैयो बेहाय जिरायनो। ओमफ्राय जोंना दैजिरिया मा होनखो नोंखौ जा थान्दा नुखायो होनदों आरो। नोंखौ जा थान्दा नुखायो होनदों आरोना। आं थान्दा नङालै आं बिराद गरमसो मानसिया। बिराद गरम आरोना आङो थाम्फैया। ओमफ्राय बहा दङ गामियाव ना बेलेगाव होनना बुंदों आरोना। आं गामियावनो दङ। गामियावनो दं आङो बेलेगाव माने बेलेगाव जेरावबो गैयालै थांगोनसो आं र' बेलेगाव। बाहेराव आरोना जि बाहेराव थांगोन ना बोरायबासो फैनोसै न'आव। ओमफ्राय सोर सोर दं कमेन्ट खालामदो। दों दादा नों रागाजों रोङाना दादा नों रागाजों नो रोङा ना होनना बुंदों आरोना। आं रागा जोंनो रोङो मानो रागा जोंनो रोङा बेलाय आंना रागाया बिराद देनजारसिनसो। खारजोब्बाय माथो मानसिफोरा जोंहा सिख्लाफोर नुबाल बिराद मानसिफोरा फैसावोलै। सोर सोर दङब्रा कमेन्ट खालामदो दे। जोंना मनेस्वर बारे मा गोसोखांना फैखोलै मनेस्वर दिनैलाय। हाबा जाथ'ला होनबा हाबा जाथ'ला होनबा होनना बुंदों। हाबाखौनोथ'लै आं हाबा जाथ'ला आंबो। हाबा जानोब्रा आं हाबा जाथ'लादांलै। नोंसोरनिखौनो जानोसै थालिर गायजानोसै आङो ओमफ्राय दैजिरिया मा होनदों नायाव मिनिनायाव रागा गैयै बायदि नुयो नोंखौ होनना बुंदों आरोना। रागा गैयै माने रागा गोजासो। ओमफ्राय जोंना प्रिति नों मा खालामबाय दङ मा ओंख्रिमोन नोंस्रा खोन्थाहरलाय देलाय। ओमफ्राय प्रितिया मा होनो दे गोदान दंबा लोगो जादो दे होनना बुंदों आरोना। गोदानानो रावबो गैया माथो हाबा लादो दादा होनना बुंदों आरोना। हाबा लायालै आं हाबा लानो गोसो गैया। साख्रियाल हिनजावनोबासो हाबा लागोन आङो साख्रियाल आंखौ जिरायना जाहोनो हानाय मोनबा। आंगो जायनो जिरायना जा दा बायदियाव ना दानो सोरबा मालिकनि फिसा आरोना नोंखौ जिराय जिराय जागोन आङो होनना बुंबा दानो हाबा जागोन आरोना आङो। आं हले जाहोनो हाया नालाय ओंखायनो आं हाबा जाया आरोना। प्रितिया मा होनो जोंना थोदस मा हाबा जानो बेलाय। हाबाब्ला नामा होनदों दा आरोना। हा हालाला नङा प्रिति। हाबा जाथ'ला होनबा ओइ मनेस्वरा होनदोंलै मनेस्वरा नै हाबा जाथ'ला होमबा होनना बुंनायखाय मनेस्वरखौसो होनदों आङो बहा खारखो बे मनेस्वरा। ओइ मनेस्वर बाव थांखोब्रा माथो लाबोसिगोननो बाजैखौ। दारिखौ सिनना ला गाज्रि नुयो दादा। दाराया गाज्रि नुबा आं दसेनो दोङो ओरै साइद साइडनिखौ।
मानसिफोरा दारि सिननोसो आंखो बादायो आं दारि सिननो बादायोथ' मानसिफोरा दारि सिनबा गथ'थ' नुयो होनना बुङो आं जि गिर्जानिफ्राय दासो न'आव फैदों आदसा गिर्जानिफ्राय दासो न'आव फैदों अ दिनै सानदे ना आदसा सानदे ना अके ओमफ्राय मनेस्वरा मा बुंखो गैयालै होनना बुंदों आरोना संगिता सन्जिता बल' हाय बोल रहा हाय हेल' हेल' ओमफ्राय प्रितिया मा होनदों हाबा जाला नामा हाबा मा होनो जाला नामा नङा हाबा लाया नामासो होनो आदसा मनेस्वरा मा होनदों नोंसोर लाग्रोदो हैद आं हायालै ओइ मनेस्वर एल बि आव फैनो नामा फैनो हा थुक्राझाराव फैनो नामा जयनिं करेगा अभी संजित हाँ करो जॉइनिंग करो हाँ करो ओमफ्राय प्रीति ने बोला संजीता ज्वाइनिंग भी बोला संजीता देखो आपको ज्वाइनिंग के लिए बोल रहा है प्रीति ने ओमफ्राय दैजिरिया अन थैंक यू सो मच सिखिरि दैमारि प्रिति बसु कमेन्ट चेक रिप्ले मि होनना बुंदों आरोना नैलै नायनोबा नालाय माबायदि नै बिराद बरिया जाना दं ने नै अख्रांखौ नायलाय अखा हागोनसो ना ब्रा दा मोनायावलाय ब्लू लाय होनना बुंदों आरोखि ब्लू ने ब्लु होबाय आङो प्रिति नोंनो ओमफ्राय जोंना प्रितिखौ ब्लु दे देहाय मनेस्वरा मा होनखो नाम्बार हरदोब्रा सोरनिबा दंबा होनना बुंदों मनेस्वरा आयु नाम्बार बिखाय आंनाव नाम्बार गैयालै नाम्बार गैया आंनाव ओमफ्राय जै जिरिया भेरि नाइस बल राय थेंक इउ सो माच देखो हम लोग का मौसम कैसा हो रहा है इधर ऊपर में अच्छा है। बारिश आएगा शायद मालूम नहीं ये खेती करता है इधर में। धान का खेती करता है इधर अच्छा धान का खेती इधर बहुत अच्छा है, इधर में तो बहुत गर्मी है। हाँ लाभ दैजिरिया लाभ मिनिला जोब्बायलै कमेंट करो सब लोग फिर से भाग गए देखो। मैं जब नहीं था तब तो कमेंट इतना सारा आ रहा था। वो हाँ मैं हाँ ऐसा ही होता है लड़की जो होता है ना लड़की होने से ज्यादा कमेंट आता है लड़की होने से ना कमेंट ही नहीं आता है सिकिरी दैमारी ने बोला वन थैंक यू सो मच दैजिरी ने बोला संजीत बोल के हाथ दिया है दैजि बेयां दैजिरी ना मेन चैनल से नहीं आ रहा है दैजिरी कमेंट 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 मनीषा मा होनदों बा बेयाव बेयाव बोजोंनिलै बेलाय होनना बुंदों आरोना बोजोंनि होनो आरोना एकदमबारे माबानिसो चाइना बरदारनि चाइना चाइना से है क्या मैं। चाइना बॉर्डर से, बॉर्डर के पास घर नहीं है, मैं बॉर्डर के पास रहता है, इधर भी नहीं उधर भी नहीं। ओमफ्राय दैजिरिया कमेन्ट बोल रहा है ओमफ्राय मा इयो लड़की देखना, लड़की दिखाने लड़की लायक देखने नहीं है, लायक जाएगा नहीं है यहाँ से। देखने के लायक नहीं है, अच्छा जाओ जाओ जाओ। ओमफ्राय प्रितिया अन थैंक यू सो मच दैजिरिया हेल' हेल' होनना बुंदों मनेस्वरा कौन सा जगह से बोल रहा है बोला ना चाइना और या इंडिया बॉर्डर। त्रिपुरा से है, त्रिपुरा। मनेस्वरा दिनै खामानि गैया नाब्रा मनेस्वर आपका ड्यूटी नहीं है अभी वो आसाम में वो नहीं हुआ क्या प्लाट, पहले तो आसाम में बहुत पानी पानी था, बहुत प्लाट हुआ था। आसाम में आपके तो होता है अभी अभी नहीं हो रहा है आसाम में ना इतना बारिश आने से भी ना हम लोग का गांव में कभी भी ऐसा पानी नहीं होता है हम लोग का अच्छा गांव है तो मतलब फिर
मतलब हम लोग का जो डिस्ट्रिक्ट है ना उदालगुरी डिस्ट्रिक्ट मतलब थोड़ा ऊपर जैसा है मतलब इसलिए मतलब बारिश होने से भी ना इतना मतलब कोई इफेक्ट नहीं होता है। ओ बाकी वो मोनेश्वर है ना मोनेश्वर का डिस्ट्रिक्ट में पूरा बारिश होने से पूरा मतलब ये होता है मोनेश्वर का और देजिरी का इन लोग का गांव में मतलब इन लोग का डिस्ट्रिक्ट में हम लोग का डिस्ट्रिक्ट सबसे अच्छा है आसाम में। मेरा मेरा मैं ना वो साहिल सिस्टर को मैंने वो भेजा है थंबनेल वो देख के हंस रहा। साइली मेरा एलबी में नहीं आता है रे आजकल। आएगा आएगा अभी आएगा अभी आएगा मैंने बुलाया। मैं कल रात में साइली का एलबी वो में था आया ना। है देखो वो ऑन है ऑन है ऑन है वो देख रहा है। हाँ ओमफ्राय मनेस्वर मा खबर नामदों जोंना दैजिरिया प्रिटिनि गेम अफार नाइस थैंक यू सो मच प्रीति क्यों रो रहा है ओमफ्राय जोंना प्रीति ने बोला है हमारा जगह में एक भी पानी पानी नहीं देखेगा अच्छा ओ दैजिरी तीन बोला तीन जन औ थ्री बहानि नों आदमी वो मनेस्वर कर नों सकता है क्या? हाँ हाँ क्या क्या टुगेदर सिर्फ मतलब 2 people ही वो कर सकता है टुगेदर लाइफ और 3 आदमी नहीं कर सकता ना। नहीं कर सकता मुझे भी इसका कोई बोल रहा है सेटिंग है लेकिन मैं 2000 एलबी देने से पहले इतना ढूंढ रहा था मैं यूट्यूब में लेकिन नहीं मिला मैं ऐसा सेटिंग मालूम नहीं अच्छा है कि नहीं। पानी नहीं जाता है ना। किसी किसी के थर्ड दादा हो संजीत बोला जाता है ओमफ्राय आया बोलना इनिफ्राय आएगा। प्रिटिनि मा आंखो वान हाबाथाय बारिश आने भी पानी पानी नहीं दिखता हमारा गाँव में अच्छा आएगा वन हाँ वन हफ्ता आने भी हाँ आने से पानी नहीं देखा। हाँ देखेगा हमारा गांव में। हाँ लाइक ओमफ्राय साइली लाइक डन दादा संजय बोला थैंक यू सो मच साइली ना थोड़ा मुझे जलन होता है रे एवरीवन दादी भी गाइस मालूम नहीं क्यों जलन होता है अने भाई दैजिरिया मतलब ये दोनों आएगा दादा बोल रहा है मोनेश्वर ने बोला दैजिरी सामने देखा है गिजेरावनोलै नामजादा प्रीति ने बोला हमारा जाग्रा जागरा भूटान भूटान से है ना और हमारा जगह अच्छा भूटान से हम लोग का भी भूटान से ना देखो भूटान ना ये भूटान होता है वो साइड ना भूटान हो जाएगा और वो साइड में ना अरुणाचल हो जाएगा। अच्छा फिर कभी हम लोग आएंगे आसाम में ब्लॉग करने के लिए अब हम लोगों को घुमाना आसाम पूरा। हाँ मनेस्वर ने बोला सनजित खोन्था हरदोलै आंखौ बहानि दैजिरि माबा मनेस्वरा ना माबानिसो बाक्सानि मनेस्वरा बाक्सानि सिमला आरोना सिमलानि ओमफ्राय साइलिनि बोला ओइ दादा सनजित बोल रहा है हेलो के एस एन ने बोला है यारपा यारेपा मतलब क्या है ओके आरिफा साइली ने बोला मुझे है मोरा संजीत मुझे क्यों जलन होगा उर्ला दादा संजय बोल रहा है और दैजिरी ने बोला है मोजाङैनो थानांगौ मनेश्वर बोल रहा है के एस एन ने बोला है तो ठीक है मैं बाद में आऊँ। तुम हिंदी वाला दोनों हम लोग हाँ आएंगे। दो मो मेरा क्या क्या रिश्तेदार बोला आ मुझे समझ में नहीं आता रे गया मेरा रिश्तेदार आ गया तुम्हारे लाइफ में मैं जा रही हूँ मैं अभी जाऊंगा अ- मैं। अच्छा सर बाय बोल रहा है ओके ओके भाई साइली ने बोला है बोरो सीके बोल रहा है ओमफ्राय बयार बयारा मा बुंखोलै मिनिलाजोब्बाय के एस एन आ मा होनदों साइलिना हाय हेलो प्रीति ऑन थैंक यू सो मच साइली ने बोला है ओए तेरा मैसो गर्लफ्रेंड कहाँ है मेरा मैसो गर्लफ्रेंड नहीं है रे साइली भाग गया मेरा मैसो गर्लफ्रेंड किसी के साथ भाग गया
ओमफ्राय एक बार हाँ साइली ने बोला है KSN बोडोसी केपिल हंस रहा है KNC ने बोला ओ बडोदा बोल रहा है बड़ौदा नामा साइली ने बोला थोट्स दैजिरि पागला जाबैलै नामदों आरोना ओमफ्राय दैजिरि ने बोला है रुको सिस्टर मत जाओ ना बोल रहा है और इसके बाद PR बोरो नाम दे हाय हेलो हेलो ब्रदर बोल रहा है हेलो हेलो हाय साइलें बोला दादा संजीत मा ओंख्रि हम लोग का आलू पटल था रे कोई दाली कोई सब्जी नहीं है चारा जाएगा अब जाएगा भाई साथी हूँ सब सभी अच्छा है थैंक यू सो मच सुपर थैंक्स देने के लिए बोयार गुंडा ना बोयार थैंक यू सो मच बोयार सुपर थैंक्स देने के लिए थैंक यू सो मच आसरा है निफ्राय ठीक है ये मुझे इसके बाद मुझे भी है सुपर चाट मेरे लिए मिला है संजीत थैंक यू बोलो थैंक यू बोला है मैं थैंक यू सो मच सुपर थैंक्स देने के लिए थैंक यू सो मच भाई KSN ने बोला है टाइम कमेंट नहीं आम लास्ट ओ बाय साइली ना बोला साइली ना स्टिल साइली होगा ना ओमफ्राय साइली ने बोला है दादा संजीत संगीता ने लादो नों बोला साइली मोरा क्या क्या बोल रहा है ओमफ्राय बोयार ने हंस रहा है बोयार हेलो कैसे है बताओ बोयार मनेस्वरा मा होनदों संजीत गोथावानो माथो होनाव दाना मनेस्वर जासाबलाबायबाय साइली ने बोला है बात वर्ड ये KPL KPL KSN बोरो बासी बोल रहा है मिलियन खाख्लारि लाइक दान ब्रो थैंक यू सो मच ब्रो लाइक दान होनायनि थाखाय आनिफ्राय मनेस्वरा मा बुंखो जोंना बिल्डिं लाय लै मालायसो होनदोंना बिल्डिं लाय लै मालाय बिल्डिं मा बिल्डिं होनखोब्रा मनेस्वर बुजासैलां ओमफ्राय दैजिरिनि बोला साइली संजीत मेरा अंकल की बेटा है होनना बुंदों आरोना ओमफ्राय KSN ने बोला है ओ कपाल बोल रहा है कपाल ओमफ्राय साइली ने बोला है अच्छा ऐसा है क्या दैजिरि बोल के हंस रहा है PR ने बोला है ब्रो ब्रो बरो रोङा ना ब्रो होनना बर' रोङो ब्र' रोङो ना मा होनना बुंखो बर' रोङो ब्र' PR ब्र' मा खालामदों मा खबर दे खोन्थाहरदो ब्र' मा खालामबाय दङ बोरै खबर सबरा ओमफ्राय चेनेला माबोरै आवगायगासिनो खोन्थादो दे बेनिफ्राय हम लोग का KSN ने बोला है तुम जाने पूरी बय थ' बोल रहा है ओमफ्राय दैजिरिनो दादा सन्जित होनना बुंदों ओमफ्राय मनेस्वरा मा होनदों बिल्डिं न'लै होनना बुंदों आरोना ओइ आदसा संजीत बिल्डिं न'लै आदसा मनेस्वर बिल्डिं न'खौसो नायबाय नोङो संजीत मैं ओइ कमेंट तेला करूंगी हाँ तो मैं कमेंट रिप्लाई करूंगी ओके ओके आपके इधर में म्यूट नहीं ओमफ्राय रखा कुत्ता भौंक रहा है आपके इधर ओमफ्राय साइलिया मा बुंखो मुझे आता है बर' लेंगुवेज आदसा बोयारा मा होनदों संगीता आपका बीआई हाय क्या बोल रहा है बीबी ओमफ्राय बीबी बीबी क्या बोल रहा है नहीं साइली ने बोला है बयार हंस रहा है ओमफ्राय बयार ने बोला ओइ बाहाय साइली बोला ओमफ्राय साइली ने हंस रहा है मनेस्वर ने बोला सानैखौबो नायदों आदसा सानैखौबो नायदों आरोना ओमफ्राय क्या खा रहा है ओमफ्राय दैजिरिया मा होनना बुंदों दादा सन्जितआ जा खुसि दिनै होनना बुंदों आरोना आं बिराद टेनसनमोन दिनै बिराद खुसि देखो मेरा बडिगार्ड OMG कलिया हाय चला गया कुत्ता हेलो देखो मेरा पीछे में है बॉडीगार्ड
बहुत भी तो राय बेनिफ्राय भी जोंना मिलियना अन थेंक इउ सो माच के एस एन ने बोला है रातार दी बाय ने सुई फुंग थोंग खा मैं आप लोग का भाषा से आप लोग का भाषा ना मुझे एकदम बड़े समझ में नहीं आता रे पढ़ने के लिए नहीं आता है मैं मैं कमेंट रिप्लाई करूंगी, आप चुप ओमफ्राय रहो। दे पढ़ो कौन सा बे अभी किसका है कमेंट, कहाँ गया? अभी पीआर का पीआर PR ये आपने वो कंप्लीट किया ब्रो ना कमेंट, रिप्लाई लिया ना? आं खुनाया दे ब्रो मिलन सनजित नाम्बार हरदो बुरा सुरनिबापुर लाबुं कानसोई आं कौन है ये? दे हरगोन दे मनेस्वर हरगोन दे कौन है ये? फ्रेंड है, फ्रेंड। मनेस्वर हाँ मनेस्वर मेरा फ्रेंड ही है ओए दादा नोंनि सुइमानि पुंदो कौन है ये बिथराय कमेंट नोंनि सोरमानि रिप्लाई करो आप। मैं ये मटर खा रही हूँ। ओके मैं हंस के मर जाऊं दादा सुन बोला साली तू क्यों मरना है तू मरेगा ना तो दुनिया सर्वनाश हो जाएगा क्यों मर रहा है तू भाई डिजिटे ऑन थैंक यू सो मच साइली ने बोला दादा संजीत तेरी गर्लफ्रेंड किधर है मेरा गर्लफ्रेंड नहीं है साइली मैं अकेला हूँ साइली ने बोला है ओए दादा संजीत कुत्ता को की खुश किलो दो क्या कुछ खिला दो यार बोल रहा है कुत्ता भाग गया घर में अभी नहीं है बिथराया मा होनदों बाजै नामा ब्रा दादा नामदों बाजै नङा अबाव बाजै जालाबायनांगौ हाबा जाया मोनजायाबा जायो नामा नङा लोगोसो बिथराय लोगोसो हो ओमफ्राय सोर दङ दे कमेन्ट खालामदो साइलिया मा बुंखो दादा सन्जि तेरी वाजा वजह से मैं मरेगा तेरी वजह से साली मेरी वजह क्यों मरना है इसके बाद के एस एन ने बोला है ओ भाई स्नीता की टीम जाने सा साओ बोला ये ऐसा है ओ और पियार ता मजानी चाओ पियारा मा मटर बुंखो जोंना मा बर' जादों दे नामदाना पियार ब्र मा बर' जागोन दे नामदाना पियार ब्र मा बर' जागोन दे ओंलै ब्र पियार ब्र मा बुंनो आरोना ओमफ्राय साइलिया मा बुंखो मैसो हारिनि जै दादा सन्जित नांबाय आरोना जासिला नार्जारि हाय आगै नामदाना हाय हेल' जासिला ओमफ्राय पियार ब्र मा खालामदों पियार ब्र नों बहानि मोनलाय खोन्थाहरदो दे ब्र अननानै एवरीवन गाइस प्लीज कमेंट कीजिए कौन है ओमफ्राय मा जाजोबखो मानसिफोरालाय आप दोनों का जोड़ी बहुत थाबथाजोब्बाय अच्छा माथो है। हम दोनों का जोड़ी बहुत अच्छा है संजीत और संजीता। माय गॉड फ्रेंड है, फ्रेंडशिप है। सिनुई संजीत पुरबुरा मालायसो थुइलायनो ओंखारलायनाय हाँ मैं जा रही हूँ, बाय। आंनासो नेट स्ल' ना मैं बेनासो जा नेट रही हूँ। स्ल' जाखोब्रा मेरा पास तो एक भी कमेंट नहीं दिख रहा है मैं पूरा ये हो गया था अभी आ गया आयु आप दोनों का जोड़ी बहुत अच्छा है बोल रहा है काट गया रे काट गया मेरा जोड़ा नहीं है ओमफ्राय साइलनि हास्राय मनेस्वरने बोला सेसलै सन्जित सोर बारा मालासो थैनो ओंखारलायनाय नामदारना
साइली ने बोला ओए दादा संजीत नोनो मुंग सो संगीता बोलो बोल रहा है। केएस ने बोला भाई संगीता की खुश खुश बोल रहा है। रिजरिया मैंने साइली आप भी कल टुगेदर एलबी आओगा ना दादा संजीत के साथ बोल रहा है। कोई कोई पर्सन टुगेदर एलबी आएगा तो बोलो मैं अभी लिंक दे देगा। भाई साइली ने बोला है मुझे भी करना संजीत की साथ टुगेदर एलबी। संगीता हेलो संगीता साइली ने क्या आश्रय जासिले मा होनदों मोजां ना आगै होनना बुंदों मोजाङानो संगीता आश्रय। ओमफ्राय पियारा मा होनदों आंना धेमाजि सिमोन सापुरिनि आदसा अके। ओमफ्राय जोंना KSN ने हास्राय साइली ने बोला है हाँ लादों संगीता ने नामदार अच्छा। भाई संगीता ने बोला कौन है ये लोग बोल रहा है मालूम नहीं। भाई संगीता ने हंस रहा है संजीता संजीता अच्छा संजीता बी हंस रहा है। डेजिरिया मामू को क्यों नहीं करना साइली दादा के साथ बोल रहा है। बॉय ने भी हंस रहा है बॉय और ने भी। साइली ने बोला आई हेड यू दादा संजीता अच्छा थैंक यू सो मच साइली। और इसके बाद बॉयर ने बोला आप संगीता को आई लव यू बोल दो मैं आपको सुपर थैंक्स कर देंगे बोल रहा। अच्छा गुस्सा हो जाएगा रे आई लव यू नहीं बोलेगा फ्रेंड है ना। साइली ने बोला है दादा संजीत आई हेड यू बोल रहा है। देखो साइली ने आई हेड यू बोला ओके साइली आई हेड यू टू। भाई संगीता ने बोला गुंडक सब बोल रहा है गुंडक गुंडक। भाई डेजिरिया माने दादा संजीत का गर्लफ्रेंड साइली है ना बोल रहा है। जासिला मा होनदों नों बबेनि मोनलाय आगैनि आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि उदालगुरिनि। साइलिया मा होनदों मेरा संगीता ने संगीता है बोल रहा है। अच्छा KSN ने बोला है आप कहाँ से हो है आप कहाँ से है मैं आसाम से हूँ मैं आसाम से हूँ मैं आसाम से हूँ। इसके बाद बॉयर ने बोला हंस रहा है। साइली ने बोला थोट्स मोरा डेजिरे बोल के गुस्सा आ गया। पियार ने बोला है नोंना महानि ब्रो नोंना आं उदालगुरिनि पियार ब्रो आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि। और इसकी बाद संगीता ने बोला गुंडक गुंडक तुम सा गुंडक ने तुम सा बोल रहा। जासिला ने बोला है अच्छा बोल रहा है। बोया ने बोला है आप कितना क्लास तक पढ़ाई किया अभी तक हिंदी पता नहीं अच्छा आपको बोल रहा है। हाँ मुझे ना मैं हिंदी लैंग्वेज को ना अच्छा से मतलब नहीं होता है मेरा हिंदी लैंग्वेज मतलब बोलने का इतना अच्छा नहीं होता है। बुरा मत मानना मेरा हिंदी लैंग्वेज अच्छा नहीं होता है। अनिफ्राय डेजिरे ने बोला दादा संजीत ने साइली को प्यार करते हैं ना बोल रहा है। साइली ने बोला हंस रहा है। बोयार ने भी हंस रहा है। संगीता भी बोला हंस क्या हो गया बोल रहा है। संगीता और गुरु ने बोला है हंस रहा है। साइली ने बोला ओए डेजिरे आं दादा संजीत एन मोजां मोनो मोरा बोल रहा है। डेजिरे बुंबाय साइली आप नहीं हो तो दादा संजीत का गर्लफ्रेंड कौन है बोल रहा है। बोयार ने हंस रहा है बोयार आपका मेरा से टुगेदर एलबी आएगा तो बोलो बोलो अभी कौन टुगेदर एलबी आना चाहता है मेरे साथ अभी मैं लिंक दे देगा इंस्टाग्राम में मुझे मैसेज करो। मेरा इस वीडियो में ना इंस्टाग्राम का लिंक है अभी लिंक में क्लिक करके कमेंट करो आप भी मैं टुगेदर एलबी का मतलब लिंक दे देगा आ जाओ। मेरा में इतना अच्छा कमेंट पढ़ने नहीं आता है ना इसलिए कोई पर्सन आके मुझे थोड़ा कमेंट पढ़ के दे दो मेरे लिए। हंस रहा है हम लोग का 90K ने हंस रहा है 90K बोलेगा मैं अभी 90K हंस रहा है 90K ब्रदर। पियार ने बोला है ब्रो लोगोफोरखौ लोगो जानो थिन ब्रो। हाँ एवरीवन गाइस देखो पियार के साथ फ्रेंड हो जाओ जो नया है पियार के साथ फ्रेंड हो सकता है पियार बोरो चैनल के साथ कौन कौन नया है
पी आर बोरो के साथ फ्रेंड जाओ और इसके बाद साइली बोला दैजिरि तेरा थाकला बाजाएगा में आच्छा दैजिरि का थाकला बाजाएगा साइलिनो मनिसरा मा हर दे आंनो फैनो मनेस्वर देलाय कमेन्ट हरगोलाय आं नागिरबा एसे गोबाव जायो नालाय नोंनि नाम्बारखौ देलाय आंनि वाट्सएपआव आंनाव कमेन्ट हरलाय एस एम एस खालामलाय वाट्सएपआव एस एम एस खालामलाय देलाय ओमफ्राय दैजिरिया मा होनदों साइली बाता दीजिए ना प्लीज दादा संजीत का गर्लफ्रेंड कौन है साइलिने बोला दादा संजीत आं साफ खालामा दोन अच्छा साइली का ना बारे इतना व्यूज आता है आजकल बाबा इतना 100+ मतलब परसेंट आता है साइली का इतना साइली आजकल इतना मतलब डोन हो गया अरे साइली का ना साइली जो एलबी करते हैं ना बात करने से ऐसा बोलता है इतना हंसता है मैं साइली का एलबी भी ओमफ्राय दैजिरि अन थैंक यू सो मच साइली ने बोला दैजिरि दादा संजय का गर्लफ्रेंड मैसो हारि है बोल रहा है कौन मैसो हारि साइली कौन अच्छा मनेश्वर फैबाय ओमफ्राय बाय बाय दादा संजय साइली अभी जाएगा संगीता आश्रय आई एम तो बाक बोल रहा है रो थाबायमोन दांलै मनेश्वर वाट्सएपआव हरबाय आं मनेश्वर नायदो लिंहरबाय आं ओमफ्राय मा होनना बुंदों जोंना क्या नाम हे मैसो हारि बोल रहा है पियारना मा होनदों मा गामि ब्र उदालगुरि डिस्ट्रिक्टनि उदालगुरियानो आरोना टाउन उदालगुरियावनो आरोना आंना ओमफ्राय साइलिया मा होनदों हा दादा सनजित होनना बुंदों दैजिरिया बिबि होनना बुंदों आरोना बयारा मा होनदों आपका सुपार सात आसि मा होनना बुंदोंमोन इयो र' आपका सुपर सात अच्छे अच्छे बोलो आप एक लड़की को प्रपोज करना पड़ेगा बोल रहा है अच्छा 90K किसको 90K साइली ने बोला बाय संजय बोल रहा है कमेन्ट फरायनो हालाय आं एसे बारा कमेन्ट फरायनो हालालै कमेन्टआनो फैयाखै माथो खोनायाखैब्रा इलाय हा कमेन्टआनो फैयाखै माथो ये कौन है दादा संजीत 19 ने हंस रहा है डॉग का देखो बोल रहा है डॉग का देखो बोल रहा है एबेनिफ्राय थादो एबेनिफ्राय गुंगा सिककटेम अंका माबानिफ्राय फरायदो नै दैजिरि अननिफ्राय फराय दैजिरिनि साइली ये कौन है दादा संजय बोल रहा है संगीता ने बोला है कौन है ये बोल रहा है ये मेरा फ्रेंड है वो अभी मोनेश्वर बोल रहा है ना आप लोग वो मोनेश्वर ही है हिन्दी से मा कोरियान थाबथादों नामाब्रा माथो जेबो आवाज खोनायालै एसे एसे थाबथाबाय दङ मा थाबथाला जोबखोब्रा दैजिरि अननन 90K ने बोला हिंदी से पढ़ना पढ़ना रंगा वो हाय बोल रहा है दैजिरि ने बीबी बोला है साइली ने बोला मैंने कमेंट पर परे ओ परे लै ये दादा संजय बोल रहा है दैजिरि ने लाव बोल रहा है लाव पीआर ने बोला है ब्रो दोनथ'बाय दे अके पीआर थेंक इउ सो माच आंनि एलबियाव फैना सापर्ट खालामनो थाखाय मनेश्वरा मा जाखोब्रा थाबथाखो ना माखो माथो जेबो आवाज खोनाला
गोदनाबो मावा सनजितआ मेगनबो मावा माथो साइली आंनासो नेट नाङा ना मनेस्वरनासो नेट नाङाब्रा आंनाव दासो स्पिड जादों नै सनजित हा तुम्हारा दाढ़ी कर लो सनजित सनजिता हा संजिता नोङो दारि हाना लानो होदो संजित तुम्हारा दाढ़ी कर लो ओइ आं कमेन्ट खा दं कमेन्ट उल्टा पुल्टा होननानै ओंलै ओइ मेरा नेट स्लो हो गया उल्टा पुल्टा हो गया सब होननानै ओमफ्राय साइले हंस रहा है बिरंग नाइनटी हंस रहा है नाय संगीता बोला संजीत तुम्हारा दाढ़ी काट दो दाढ़ी दाढ़ी नहीं काटेगा ओमफ्राय बयनिबो हांसराय ओइ आं थांखा दं फैयार मैनाय बोलरे ओइ मोजां खोनालाना आङो मा जाखो दा मा जाखो खामानि दिनखा नामा हा नामानो इदिनोखा नामा होनदो आंबो थांखाबाय साइली अके अके यूट्यूब चैनल प्रमोट करना नेटानो मोजां नाङा नामा संजिता यूट्यूब मा चैनल खालामदों हा संजिता जी जिन साइली संजिता आंबो नेटानो थां नाङालै नेट नांला र' अके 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 माबाना दंलै नेट नांला उन्दुना नांलालै गैया हा हा डिउटि मा गैया होनदों उन्दुना दं डिउटि गैया ओइ नेटानो नांला माथो मा जाखो आंनालाय आंनाबो इदिनो जादों संजिता क्या ये कर रहा है फुल्लि नुजोबालै आंनाव फुल्लि नुजोबा संजिता आंना नेटा बुथ्रल जादों आं ब्र थांबाय इउटुब चैनल प्रमोट करेगा कमेन्टआनो जालालै कर रहा है आंख खांबा उदजि होनना बुंदों किया हे हे हा कर रहा है ओइ नेटानो मा जाखो नेटानो स्ल' जाला जोब्बाय माथो नांदोंलै खेला ओमफ्राय आं गोरिब बैनाव नेदोंलै खेला बै नायदों ना नांदोंलै खेला बैनाय आदसा नांदों आंथ' गल गल जाबाय थाखो आंनाव माबालाय ओमफ्राय दैजिरि अन थेंक इउ स' माच कमेन्ट थाबथाला जोब्बायलै मा जाखोब्रा जालालै थाजाला मेसेजानो फैला माथो लाक हरदो सोरबा हा दैजिरि हाय मनेस्वर मोखां ओइ मनेस्वर मोखां देखाय दे होनना बुंदों आरोना नुवाखै होमबा गैया माथो हा मोखांखौ नुखादों दा गोरिब हिन्जाव नांगौमोन हिनजाव नांगौबोनलै होनना बुंदों आरोना हिनजावखौथ' मोनगोन र' जाया बसुमतारी मोखां नायनो नुवाखै होनबा नुखाबाय दं माथो सनजित आंखौ नुवाखै नामा हो माबायदि उन्दुना दं मानसियानो माबायदि बादाल उन्दुना थाखायो बाला माबा माबालै माथो उफाय गैया ओइ केनेलाव नेट बारा नांमारा नै एसे एसे नेट नांबाय आरो ना दैजिरि नुखाबाय दं दा माथो जेबो रिप्लाय होला बोरै जाखो बोरै जाखो मेसेजानो फैला माबा रावबो कमेन्टखौनो खालामला माथो थाबथाला जोब्बायलै सनजित नोंना आदजोनल' दङ 11 जोन कमेन्ट खालामनो होलै
ओंलै माबा मा होनना बुंगोन सनजित दादा नोंनि लोगोखौ नायनो मोखां देखायदो ओइ नोंनि मोखां नुवाखैनोलै बोरै जाखो जानो मिथिला आङो दैजिरि सनजित दादा नोंनि लोगोखौ नाय बोरै जाखो हमनो हाला एसे मोखांखौ देखायना होदोब्रा सिखारदोरा नोंबो सिखारथारा नामा मा होनदो माबोरै नेटानो थाबथा थुथाब्रा 50 थाखा गाहामनि नेट पेक सोनाया लस जामारदों आंहा आनलिमिटेड सोनाया दिरा खलबा दैजिरि नुवाखै होनबा मोखांखौ सिख्लाफोरबासो मानसिफोरा बिराद फैयोलै सिख्लाफोर सिख्ला गैयाबाथाय खारजोबो दैजिरि मा होनगोन इखो दा एन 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 दैजिरिया अन अन होनदों आरोना अन अन माने अनखौ होनना फरायबाय आं उम थांजोब्बाय उम 9 जन जालायबाय नै नै जोंना गामि लामाया नै अ माबा नामा ब्लक बहायनाय नामा ना ओरैनो प्लास्टार ब्लक नङा फाखाखा दैजिरि खोनादोंना दादा होनदो नै ओरै थांनांगौ जोंना न'आ दैजिरिया खोनादोंना दादा होनदोंलै सनजित खोनादों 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 बुं लैथो लाहार खोनादोंना दादा खोनाबाय आं खोनाबाय लैथो ला हारि नों लैथो अ मा नोंनि बेनि नोंसोर लायनो सासेया आं उदालगुरिनि उदालगुरिनि आं बाक्सानि आं उदालगुरिनि सनजितना दारिया गोमो मो जालायोलै देनजारसो जाथिब्रा गोमो नङा दारि जाथिसो मानसिफ्रा कालार फुनदों नामा होनबावलायसै मानसिफोरा आंखौ ओमफ्राय दे सोर सोर दं कमेन्ट खालामना होब्रा लोगोफोर माबोरै जाजोबखो नायनोबा बांसिनसो नायो नामा होनदो ओंलै दैजिरिया लाभ हरदो थेंकिउ थेंकिउ ओमफ्राय दैजिरिया नै हालेवबाय ओमफ्राय माबाया मा बुंखो अ बाक्सा माबे जायगानिनो बाक्सा माबे जायगानि अ बाक्सा सालबारिनि सालबारि बाक्सा सालबारि जायो जोंना ओमफ्राय नोंलाय बहानिथो जाखो एब्रा मा जाखो सापर्ट खालामना होदो 11 जन गाहाम दङ अ आं बरमानि नाम आदसा बरमानि आरोना आं बरमा बेरायहैखांबायथ' एसे जोंनि एसे बारा गोजान जाया बरमा आरो बेरायखांबायलै आङो बरमायाव खनसे थांखांबाय आङो ओरै ओमफ्राय दैजिरिया मालाय दासो नुदोंहाय होनना बुंदों आरोना दासो नुदों नो नोंखौ मोजाङैनो देखायोना ओइ दै ए सनजिब माबायदि मोजां देखायबावनांगौ जाखोथाय लैथो अ आं बरमानि अ दैजिरिया नै नुबाय नोंखौ नुबायनो दासो दासो नुदों नै लाभ हरदों थेंकिउ थेंकिउ बेबि सनजित मा जाखोलै आतसा बुजिलालै आं मा होनलाबायखोथाय दैजिरिया हा देलै सोर सोर दङ एसे सापर्ट खालामना होदोब्रा एसे कमेन्ट समेन्ट गारला बायना होदो लाइक साइक खालामना होजोबदो सोर सोर दङ दे मा जाबाय थाखो सिबो रावबो फरायनांगौ अनथारला नामा अबेयाव जेबो आइ मिथिला न'आव गैया दंमोन माथो र' जाबाय थाथों मा होनो अलसियासो नामा होनदों अलसियासो नामा होनदोंलै नोङो दिनैसो मोनदों ना सानदे नाथ' उन्दुना ओरैनो उन्दुलाबायना दङ सानसे ओरैनो
ओइ माबा माबालै नोंहाथ' एसे सिखारलाय देनाय एसे सिखारबावनांगौसोलै नै फसन जाबाय खोमा नोंखौ नांगौबा बुंदो रायथिना होनसै आङो ओमफ्राय माबा मा होनना बुंगोन नोंहाथ' फैसाया बुरजा जाबखो जाबायलै खामानि मावनाया जाबाय थाबायलै दैजिरिया माब्रै दैजिरिया अन थेंक इउ स माच देब्रा सोर सोर दङ एसे कमेन्ट खालायनानै लागावलाबायना होदो मा बारे सिख्लानि बुंनायाव सिखारलायो माथो नोंबो देनजारलै उन्दुफिनबायलां मा जावनायखौल' उन्दुफिनखो मिथिगौ जाबावनायखौल' मिथिगोना होनदों नामा मानदेखौसो नांगौमोनलै आंनो मानदे फैथारालै बा फालथु इयो फालथु मालाय आरजिबाय दंलै मा एसे हिर' जाखो नों दादा होनना बुंदों आरोना आं हिर'खाब्रा हिर'खा नाथाय हिर'आव पकेट जिर' आरोना आङो पकेट जिर' हिरानो ना मा होनदों हा मानदेखो दामनांगौलै स्मार्टखौ साला बेलेगलै मानदेया आरजिनायखौल' मिथिगौ अ दाखालि माहा थांदों नोंलाय सोरखौ लोगो हमनाय सोरखौ लोगो हमनो थाङामोनलै दाखालि हा दाखालि सोरखौ लोगो हमनो थाङा बाक्सायाव होद लोगो हमाखै लोगो हमनो थाङाखै रावखौबो देलाय कमेन्ट फरायथ'लाय र' दै दैजिरि दाहारि जाथि जाग्राया हिनजावबुरिसो मोनो मिथिला आरोलै जेबो मिथिया इफोरनि बागै दैजिरि जेबो मिथिखाया माने दारिनि थाखाय सुखुआनो आं लायानो दा सोलाबिखायसो हायाखै आंबो सनजिथा खामानि मावनो नागिरदोंसो सनजय दारि जाथि जाग्राया हिनजाव बुरिसो मोनोनोलै मायो मायो अ दैजिरिया होनदों दारि जाथि जाग्राया हिनजाव बुरिसो मोनोनो ओइ बिदि जायो नामाब्रा मोनालै मोनासो कमेन्ट होदोब्रा रायजोफोर एकदम सानैल' सोर साब्रै जानायखाय सानैल'सैलै खारजोब्बाय कमेन्ट खालाम दैजिरि होनदों मा मा जाखोथाय रावबो गैला सैलै आङो नोंनि खाथियाव सोर दङ ओइ नै लोगो दङ सासे बोरो लोगोफोरखौबो फैनोब्रा बा हिर' गोजालै माथो अन थेंक इउ स' माच सापर्ट खालामना होदोब्रा एसे आंखौबो ओमफ्राय एभ्रि वान लोगोफोर सोर सोर दं कमेन्ट खालामना होदो दे नै मेथाइ जानो नागिरदों आं दैजिरिया अल' होनखायोलै ल' होनखायो बोरै जाखोथाय ने आंनोलाय गावल' हारसिं आंनो हरला होमबा थिग माथो बारा रावबो सापर्ट खालामाब्रा आंखौलाय आं बोरै थाङालै जागोन बिदिबालाय
चेनेलाथ' मनो जाबायमोनलै जानायालाय मानि नोंथ' सायावनो चेनेल रावबो बन्द' खालामा माथो आंखौलाय हो खम जारला देलाय कमेन्ट खालामलाय एसे डाइलग मारिनो आंबो डाइलग हासाबोथ' साबबा गोजौ थानानै कमेन्ट खालामा नायनाल' थायो सिरि सिरि नामालाय नोंथ' बोरायबायलै हिनजावबो लाबोआ माबो लाबोआ नोंसोरनिखौ जाखांबासो लागोन नोंसोर आरो नागिरनानैबो होआ नालाय आं गैयाना रावबो नोंहाथ' दङलै हाबासो लाबोसिगौ दा मोना मोनायाव बेस्थ' जाग्राया आइया मोना मोनायावसो जाखायो फाग्ला हरना नायब्रा दैजिरिया मामल' जाबाय थागोसै गैया नैबे सनजिबखौ रावबो नायस'ना नायसनथारा बे सनजिबखौ रावबो नायसनथारा सिख्लाफोर दानि सिख्ला दंमोन ना बिराद ज्राव ज्राव फैदोंमोन बे सिख्ला थांबायना रावबो गैला नैबे सनजिबखौ रावबो नायसनथारा दैजिरियाबो लाइभआव फैदोब्रा दे हरदो इनोबो लिंकखौ दैजिरिया मेन चेनेलजों फैयाखै इनाबो चेनेल ओमफ्राय दङ होमबा फैयाखै मेन हरदो चेनेलजों लिंक लानोबा लादो दैजिरिखौ गोसो जायालै नोंसिनि मालायफोरा नेटानो नोंसिनि न'आ हिनजावफोरनाव गासिनावबो गोसोथोनाय थाखायो आं डाइरेक्ट होनखायो गोसोनाया बेखौनो होनबाय दा आजिखालिलाय फाइटिं खालामनानैसो जुद्ध खालामनानैसो लानो गोनां जाखायो सेख'नानैसो सोर आजिखालिसो बिदि जाबायना नामा र' आं दै लोंनो दै लोंनां र' मुश्किल नहीं कौन नाय आंनि न'आ माबायदि स्रां बायला बुयला आंनि न'आ साथाम ओइ सोर सोर दंब्रा साथाम अननानै कमेन्ट खालामदोब्रा प्लिज साथाम सोर सोर दङ अननानै कमेन्ट खालामदो दे नोंनि माथोखौ खोनाला माथो दैजिरि लाइभआव फैयो दैजिरिखौ लाइभआव लाबोदोब्रा माबा उरला उरलासो जाबाय थाबाय सोर सोर दङ अननानै कमेन्ट खालामदो एबार दारिखौ हनानै एसे रोजा ओंखारनोसै आं दाखालि हनायानो हनोसो लाबाखै बिराद बादो माने सुटियाव थाबाथाय उन्दुना थानोसो लुगैखायो माने जेबो खामानि मावनो लुगैखाया रायजोफोर मेसेस खालामदो सोर सोर दङ फैदो गैला रावबो गैला सानैसै होमबाबो एसे थानोसै र' टाइम जाजासे एभ्रिवान गाइस सोर सोर दङ अननानै कमेन्ट खालामना होदो दे एसे आंखौबो नायसनदोब्रा आंखौलाय मा नायस'ना आंबो भाइरेल जानोसैलै मिथिबायना दैजिरिया बया बोरैबा गिदिरखायनो माने फरायनो जोबनोनो हाया माने अ होनदोबा गैलानो मोनसेल' फरायनो हाखायो होनदोबा मोनसेल' फरायनो हाखायो माने गासैखौबो फरायजोबनो हाया सोर फैनो गोसो फैनो हागोन आंल' खालामो होनामदों र' दै जानला मानला मानसिनो हरनो आङो अ नोंल' नाङाथ' खालामलै दैजिरि रावबो खालामा साथामल' दंबावो ओमफ्राय जारलालै सोरबाफोर फैनो नामा सोरबाफोर फैनोबा फै टुकेदार बेयाव फैनोबा बुं लाना फैजोबगोन आं बेखौ लिंहरथारदो दे ब्रा ब्रा दंथारो दैजिरिया फैयालै बिराद लेभेल बारा मालाय सेंग्राफोरसो फैनो हायो बियो मालाय सेंग्राफोरसो फैयो टुइटार बेयाव आंनियावबो फैया आंनियाव फैनो हाया मालाय सेंग्राफोरजोंबासो फैयो आंनाव मेन चेनेलजोंनो फैया इयो होमबा सानना नाय नोङो दमानो गैया माने इनाव मेन चेनेलजों फैनो माबोरैथाय दानो मेन चेनेलजों फैगोन ना बयफ्रेन्डआ ओइ नोङो सोर अबाव बेरायदों होनना बुंगोन आरोना दस्रासो थाखायो खोमालै हिनजावफोरनाव ओंखायनोथ' आरो
बा इसोरजों हागोन नोङो साबा दं आरोना सोर दं दादा सनजित आंल' सापर्ट खालामो ना ओमफ्राय सोर दङ दे कमेन्ट खालामदो दे साबा गाहाम दङ लोगोफोर अननानै कमेन्ट खालामना होदो नै आंनि न'खौ नाय बेसेबां बायला बुयला बेफोर न'आ बायला बुयला एसे गोरिबनि फिसाना आङो एसे साफा खालामदोब्रा आंखौबो एसेबां गोरिब आङो गैयालै नै बायला बुयला जार सरखारनि न' बावसै बियो आइ वाइनि माबा होलायलायनाया होमबा माबा नोंबो मोनबाय होबावनायबो आइ मोनबाय होमबा आं आइ वाइनि न' मोनबायलै आंबो नै बोराय गनायनि थाखाय गारि मोन गारि मोननायनि अके क'क्राझार बिग्राय बसुमतारी आइ एम फ्रम क'क्राझार नामदों आदसा थेंक इउ स' माच क'क्राझार थेंक इउ मस्ट वेलकाम मा गामिनि ब्र' बिग्राय बसुमतारी क'क्राझार मा गामिनि क'क्राझार मा गामिनि खोन्थाहरदो दे ब्र' नैलै एसे आथायानो सापर्ट खालामदो क'क्राझार लोगोआ आंना आथा क'क्राझार माने खावसे क'क्राझारानो आंहानि लोगो गोजा जाना दं दा अननानै कमेन्ट सापर्ट खालामना होदो दे कमेन्ट खालामदो दे बसुमतारी क'क्राझार मा गामिनि थिथागुरि थिथागुरिनिस थिथागुरिया अबेखि जायोब्रा अबेखि जायोलै थिथागुरिया हो अबेखि जायो थिथागुरिया बोरैबा हादान स्टाइल रखमसोलै बिसिना हादान बायदिसो नङा अबे साइडखि जायो जानायालाय बे कारिगावनि अबे साइडखै हा कारिगावनि बबेखै जायो कारिगावनि ओ कारिगावालाय बेयाव थालांसै दैजिरियाबो क'क्राझारनिसोना दुरान काप जानाय जायगा ना आदसा अ दुरान काप जानाय जायगा आरोना दुनाल आदसा क्लाब अके गैयालै बिग्राय बसुमतारी दुरान कापाव गैयालै ब्र' थांनोनो हायाखै थांनो सानबाबो थांनाय जाला माथो जोंना बड'लेण्डआवबो सोलिगासिनोना मा थांनानैथ' नायनो हाख्ला नालाय ओरैनो मबाइलफोरावनो नायलागासिनो मबाइलाव नायनांसिगोन उफाय गैया बिग्राय बसुमतारी ब्र' मा ओमफ्राय बोरै खबर सबरा खोन्थाहरदो दे बिग्राय ब्र' बोरै खबर सबर मा ओंख्रि जानाय मनेस्वर आंनि नाम्बारखौ लादो नै मनेस्वर नाम्बार लानांगौ नै लादो नाम्बार लादो ओमफ्राय जोंना सिक्स फै दुरान काप सिक्स थारिखाव हरगोन फैयोना आरोना ब्र' बिग्राय सिक्स थारिखाव माने अ 6 थारिखाव आदसा 6 थारिखाव आरोना इदि हरबा नै सिनायदो दैजिरि इदि हरबाथाय आं बुजिनाय नङालै मारै आधार कार्ड नाम्बारासो ससे जायो दा लाना हो ओमफ्राय दुरुन काप नायनो ब्रा थांगोन र' देनां खिन्थु दुरुन फैबावगोसो काप नायनोथ'लै र' नायनोसै मा जायो ब्र' लोगो गैयाना आंहा थांनानै गोदाव सोरावसो जाहैगोन नाम्बार साम्बारबो लोगो गैयालै बे मोनसे खोथा आरोना मा बुंनो ओमफ्राय जोंना नै दैजिरिया मनेस्वरनो नाम्बार हरबाय मनेस्वर लानानै माबायाव केरेलाफ्राव लाना खारा मानो नोंनि नाम्बारा 11 थाया बेंगालरफोराव लाना खारा मानो माबे सिमनि नाम्बारा टिभिनि नाम्बारसो नामाथाय रिसार्ज सोहरनो फैसा गैयाथ' आंनाव बड'लेण्ड एफसि दं सिक्सआव आदसा बड'लेण्ड एफसि दं आरो ना अके नायनो र' नुदों बिग्राय ब्र' मा जायो बड'लेण्ड एफ सि होननाय सातजन सयजन फेसबुक सोर दंब्रा साब्रै गाहाम दङ कमेन्ट खालामना होदो दे लोगोफोर सोर दङ बिग्राय ब्र' अके जागोन ब्र' थांनाय जाबाथाय नुगोन र' लाइभ होखागोन आं ना मबाइल नाम्बारखौसो हरखो ना टेलिफन नाम्बारखौसो हरखोथाय सनजिब जोंनियावबो 11 थारिखनिफ्राय फुटबल दङ माबा मा होनना बुङो गरखाफोरनि आरोना गरखा मेट्स 6% सोर दङ हेलौ एभ्रिवान गाइस अननानै सापर्ट खालामदो दे कमेन्ट खालामदो आंनि दारिखौलाय असथ'सो नुयो नामाब्रा कमेन्ट ना कमेन्टसो हरखायाखै हमनो हाला आङो हरखायाखै रावबो
सयजन गोजो दङ। अ फैखो ने आदसा कमेन्ट थाबाथ' 6 जन दं आरो ना 6 जन गाहाम दङ। लोगोफोर हा कमेन्ट खालामनो खोन्थादों 6 जन गोजो दङ रावबो बानायखाया माने। दे लोगोफोर 6 जन सोर सोर दं कमेन्ट खालामदो। कमेन्ट एभ्रिवान गाइस अननानै एसे सापर्ट खालामना होदो। आंनि चेनेलावबो थांब्रा बाबांसिनैनो। साथामल'सै आरोना नै हाबफेन लायबाय थांलाय फैलाय जाबाय थादों। थांलाय फैलाय जाबाय थादों मानसिफोरा। सातजन सोर सोर दंब्रा कमेन्टबो खालामासै रावबो। दैजिरियाबो कमेन्ट खालामासै माथो। दैजिरिया मबाइल नाम्बार हरनाया मालाय टिभिनि नाम्बारखौसो हरखाबाय। दिल मेरे तू दीवाना है पागल है मैंने माना है ला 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 ला। इन्सटाग्रामफोराव फल' खालामना होदोब्रा लोगोफोर। गैया रावबो गैला। इन्सटाग्रामफोराव निफ्राय दे बसुमतारियालाय सानैसो थांखोना माखोथाय। ओमफ्राय बोरै खबर सबरा ओइ मनेस्वर खबरा माबोरै? दं गोदाव सोराव ओरैनो मा होननो। माथो फन सनबो हराब्रा। नाम्बार गोदानाव आंना सिगांनि नाम्बारा रिसार्ज सोनाया दहायसो सोदों आङो माबा पि एफ नाम्बारखौ दाख्लै गेरेमा आं नोंनि नाम्बारखौ आंनाव बिहरदोंमोन आं हरदोंमोन ओमफ्राय फन हरबाय नोंनाव। अ हरदो माबाना माबासो नागिरखायो सेरेबसो गुरला नागिरहरखायो हो सेरेब जौ गोरानसो नागिरखायो। बा जौग्रान ओमफ्राय नोंनोसो फन हरदों जाबाय जौग्रानखौ केरेलायावसो हरबाय जौग्राननि थाखाय। जौ गोरानसो नागिरहरखायो नोंसानाव जौ गैया जाखो? लादो फाग्ला लाइ मनेस्वर नाम्बारनानै। ओइ नाम्बारानो एगार'था थायो नामा? आंना सिमनि नाम्बारानो 10थाल' दङ। बुरिखानायसोलै फिसा गोनांखासो। टिभिनि नाम्बारसो हरखादो 11था। माबानि बेखौनो बुंबाय दा आङो रिसार्ज फिसा गोनांखासो बेयो दैजिरिया। आंहानि चेनेलावबो थांब्रा नायनो बाबांसिनैनो खनसे रावबो नायखाया। थांना हो मनेस्वरनियावबो आयदा एभ्रिवान गाइस सिंगेलसो आंबो मनेस्वर नाम्बारा लादोनो गैया मनेस्वर फिसा सानै दंखायोना फिसा सानै गोनांखा। बारा फोथायजाया सिख्लाफोरखौ दानि जुगाव। आंथ' नाङालै फिसा गोनांखो। नाङा आंनो नाङा मोनाबाय नामा नाङा आंनो नाङा। मोनाबाय? हा? मोनाबाय? मोनायाखैलै दानो मोनायो नामा। बे माबाया दैजिरिया मेन आइडिजों फैयाखैलै आंना मेन आइडिजों फैयाखैयो मिथिदोंना? आंनाव मानो मेन आइडिजों फैयाथाय खेला आसुरित मोनो आङो। माने मोजां माने दंखायो नालाय मोजां मोननाय दंखायो नालाय गियो आरोना इयो माने खोमा माने हासबेन्डजों बुजानो गियो खोमा। ना मा होनो इदिसो जाहैबाय खोथाया? आजिखालि गासिबनावबो थाखायो। हिनजावफोरखौ खुनु माने बिदि गेरेन्टि होनानै गोसोथोनो हाया आरो। मा थाखानो फिसा गोनांखा होनबाय दा आङो। दे लोगोफोर दे थाब थाब मेसेज खालाम दे माबा कमेन्ट हो। फाग्लासो बिदि लागाव जायो आरो आंनो दादा होनबावनो नालाय आंनिफ्राय बुरिसिन आरो। हारसाफोरासो होनना बुङोब्रा गावनिफ्राय बोरायसिनखोनो अ दादा रायलायलायो आरोना गावनिफ्राय अ गावसो बोराय ओमफ्राय
मालायसो दादा होनना बुंलायलायनो। लोगोफोर मेसेज खालामा फाग्ला नायनानैल' इदि थायो। आयौ मानसिफोरा सयजन गाहाम SMS खालामदोंब्रा दे आयौ अननानै लोगोफोर। मेसेजबो खालामा गावसा नायनाल' बोरलानाल' थाङो फाग्ला बिदि जायो। नोंथ'लै खम जारला आरो। होननाय लोगो लोगो सासे आउट। राइजोफोर दा मा खालामबावनो मेसेज खालाम। थाबथाजोबखोना माखो सनजितनालाय? थाबथायाखै आङो फेसबुक वाटसएपाव थांदोंमोन। दैजिरिया लाइभ फैनो हायोबा गोहो दंबा। दम गैया दैजिरिया लाइभ फैनो हानाय आं ओइ दुगैनो दादा दे दुगै हिनजावफोरा हर हरावसो दुगैखायो मिथिखागौ गासिबो। ओइद माथो नोंना एक्सआ हा? जेबो नङालै। एक्स जेबो नङालै। मा एक्स जाखोब्रा? नोंना एक्सआ मा जाखो होनदोंलां? एक्सआ हाबा जानानै मालाय गथ'आनो मोनखांलायलांबाय फाग्ला बिदि जायो। आं सोरबा खोन्थादोंमोनलै र' मनेस्वरासो माबाया दैमालुआसो खोन्थाखो ना गेरेमासो खोन्थाखो ना मानदायासो खोन्थादोंमोनलै आंनो। माना? बिदिनो नों दानि बुंनाय बायदिनो अनदं नामदार ना। दे दैजिरि दे दम दंबा फैलाय दे लाइभआव फैलाय। नायनो ने माबायदि ओ लोगोफोर सोरबाफोर थुक्राझार एल पि फैनोबा फैब्रा आंजों। दैजिरिनो हरना दोनहर दे फैगोननो अ दं होनदों। नाम्बार गैयाना आंनाव दैजिरिनि। हा माबायाव इयावनो डाइरेक्ट हरजाया आरो चेनेलावनो। चेनेलाव इयाव हरजायाना इयाव हरनो हायाना। हरनो हामबालाय आं मेरला कमेन्ट मारसिगौमोन कमेन्ट हरजायाना आङो। अ सयजन गोजो फैनानैबो सासेबो हरा। आयै सयजन गाहाम थानानै सासेबो फैया। नायोल'बा। मा नाम होनदों बुरिबाबो आंसो सापर्ट खालामो नोंखौ दादा नामजादा आससा। दाख्लैलाय फैयाखै माथो आंनि एल बि आवलाय। दाख्लै रावबो फैयाखैब्रा आंनि एल बि आव हारसिं थाबाय थादों आङो आयु लासिं सिंनो होद। एल बि होला सानदां ओमफ्राय दिनैबो आं एल बि होखायामोन बै सांगिता फैगोन होननायखौसो होदों आरोना आङो सांगिता थांनाय नामोन खोमा सोरबा माने ओइ गावसिनि मानसि माबा डाइलग होफैबायना बोरैबा बोरैबा कमेन्ट होबायना बेनो थांबाय इयो। मानसिया मोजांलै बेयो एल बि फोराव फैलाबाय बेलेगफोरा फैयाना इदि। बे फैयो आरोना ओइ फाग्ला सनजित दादा नामजादा। बिदि आरोना बे दैजिरियाना दैजिरियाथ' मा बुंनो आयु अ किया सनजिता बला मुझे खम जारला ओइ संगीता वो तमिल को बोला था मैं तमिल वो तमिल आपने वो बोला था ना वो तमिल को बताया था मैं। आपको अभी अभी बात किया था इसलिए आप मिसेस कर दिया। दैजिरिया मा होनना बुंदों आं थांनोसै दै थाला आं दैजिरि नोंलाय आंनि एल बि आवलाय मालाथो जोबजासे थाफेरनायब्रा माला जोबजासे थाफेरखो आंनि एल बि आव नोंलाय माला थाफेरनाय नों थाखाया आंनि एल बि आव। ओमफ्राय सांगिताया मा होनो सांगिता हासराय तु पागला हा संगीता मैं पागला हूँ। बोलो तमिल अच्छा हुआ कि नहीं हुआ बताओ संगीता तमिल अच्छा हुआ कि नहीं हुआ बताओ। आं एल बि होनो दे दे दैजिरि एल बि हैयोना मायो हैथां थाङालां दैजिरिनि एल बि आव। आङो ना पन्सासथाखानि नेटपेक सोनाया धेमालि नामा आनलिमिटेड दंबा सोदों दे आङो पन्सास थाखा खामायनो हायाबा बेसेबां लस आंहा।
भाई संगीता ने बोला है स्क्रीम वाला वो पेस, हाँ स्क्रीम वाला पेस कैसा देख रहा है बोलो संगीता, अच्छा हुआ ना? मेरा सब्सक्राइब में बहुत अच्छा लगा, मेरा तमिल बने ना, बहुत अच्छा लगा। ये मेरा सपना है। और कौन कौन है? दैजिरि माथो नोंनाव गंनै मबाइल दङ नोङो, मालायनियावबा माथो नोङो गंसे मबाइलजों एलबि होननानै गंसे मबाइलजों अन खालामलायलाय, आंनावबो बेबायदि खालामलाय देलाय, हागोन ना हाया नायनो आङो। नोंगौ दैजिरियाबा गंसे मबाइलजों एलबि होसिगोन, बे गंसे मबाइलजों अन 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 होननानै मालायनि एलबि गिदिंसिगोन। होमबालाय आंनि मबाइलावबो गंसे अन दोन, ओमफ्राय नों एलबि होयो ना मा हो ना मा होनना बुङो। ओमफ्राय जोंना संगीता ने बोला मैं तो डांस कर रहा था, डांस कर रहा था, डांस कर रहा संगीता था। ने डांस कर रहा था। करो करो, माने अच्छा करो। माबालै मनीश्वर, हाँ। वो thumbnail है ना, thumbnail मतलब संगीता ने डांस कर रहा था, इसको मैं स्क्रीनशॉट मार के thumbnail बनाया। इसको बोल रहा है। thumbnail तो बहुत अच्छा लगा ना आप लोग, फिर भी संगीता बोला मैं तो अच्छा कमेन्ट पर गया। ओमफ्राय सोर सोर दङ कमेन्ट खालामदो लोगोफोर, एभ्रिवान गाइस दा हरावबो एलबि होलाबायगोनला र' हारसिंनो, नाबा लस जागोन ना आंहा 50 गाहाम थांनानै 50 खामायफिनाबा, $1 मोनबाबो जागौमोनलै बे एलबियाव। अ खामायफिननो हागोन बायदिमोन, 40 फैखादोंना दहायो। एभ्रिवान मा नोङो ओंखाम सङा नामा? जाखांबाय नारजिदो खैथायाव बोरमा। खैथायाव सङो? हा बिनो बोरमा बेबु जाखांबाय गायस। हाय बोरमा गायस बेबु, होनदों। हेलौ हिनजावफ्रासो गाइस हाय गाइस, लड़की लोग बोलता है हाय गाइस बोलता है, ये हाय गाइस क्या होता है? ओमफ्राय न'आव माला फैगोन? बोसोरथाम। बोसोरथामनि उनाव माथो फैनोसै गाबोन समफोरनो थानो हाला। हालालै थांसै। मान्देया बुंहरगासिनो नामा दानसेयावलाय? मान्देया मालाय टिकेट बानायखाबाय। माथो टिकेटखौ केन्सेल खालामफिननोसै, खालामफिनबाय सोर? मान्देया। है इखौलाय मा होननोसै। आप पागल है ना इसलिए, संगीता मैं पागल हूँ। संगीता आप क्या कर रहा है? इसलिए मैं अच्छा। पागल हूँ, मैं पागल है, पूरा पागल है। मैं पागल। तो पागल हो गया ना, इसलिए उसका दाढ़ी है ना वो लाल लाल हो गया। हाँ दाढ़ी भी अच्छा, वो उसका काला नहीं आता है, वो पूरा कलर होके ही आता है, कलर देने से नहीं देने से भी अच्छा है उसका। ओइ कलकाता भिक्ट'रिया पार्कआवसो थांनो मोननांगौमोनलै। भिक्ट'रिया ना माबायाव मा मोनसेया? भिक्ट'रियावनो, हो? कोलकाता विक्टोरिया पार्क में जाना चाहिए था घूमने के लिए। भिक्टोरिया पार्क। हाँ वो दैमालु ना, दैमालु गया था कोलकाता विक्टोरिया पार्क में घूमने के लिए गया था वो, वो गया, अकेला अकेला मतलब गया ना इसलिए। कोलकाता घूमने के लिए जाता है। नेट गैला नामा नोंनालाय? वो भाभी का घर में गया था ना वो। हाँ खाना बना रहा हूँ, अच्छा कौन सा सब्जी बना रहा है, कौन सा सब्जी मैं भी खाएगा रे, मैं ना, मैं भी खाने वाला खाएगा बोलने से। चिकन मटन बे चिकन। साबाया सोरब्रा मानो नायखुमाबाय थाखो? भिक्टोरिया पार्क। हा
माबायाव थांदोंमोनब्रा इयो इसानाव थांफिनदोंमोन खोमा। अ ना बार्थडे जानो हादोंमोननो बार्थडे फिसाजोनि। सोर सासेनिबा? एबा सोर सासेनि? उन्दैनिसो जागोन मिस्थिनि। अ भिन्दी आच्छा भिन्दी। लेडिस फिंगार आलु अल साबा दंलै सोर सोर जाथावना जाखो साबाया? लेडिस फिंगार भिन्दी आलु टमेट' आच्छा बरिया सुपार टेस्ट सब्जी। एकदमबारे बडी होता है रे बडी खाने से। चिकन खाने से बॉडी बनता है। चिकन खाने से बॉडी नहीं होता है। चिकन मटन सुअर का मीट। खाओ से अच्छा खाओ ऑनलाइन। गावरी खाया क्या नहीं? सुअर का मीट खाता है कि नहीं? दैजिरा फैबाय। हारि बसुमतारी बे दै जिरियाना आं साला दै जिरिया साला आंनि एलिबावबा थाया मालायनि एलिबावबा एलबि होनानैबाबो अन होनना बुंहरो मालायनि एलिबायाव आंनियावबा थाया। कमेन्ट खालाम। पारि बसुमतारी हाय हेल' आगै सना नाम जारा हाय हेल'। पारि नोंजोंसो पारि आब' नोंजों टुइटार एलबि होगौमोनलां। सोर सोर आंजों टुइटार एलबि होनो फै लिंहरगोन आङो। दैजिरि आंजोंबो लोगो जादो दे दैजिरि लोगो जानांगौनो नै जोंना पारि बसुमतारिजों लोगो जाना हो अननानै। चिकेन खाने से बर्तन और दाढ़ी टेस्ट है हाँ से चिकेन खाने से बुड्ढा और दाढ़ी हारि बसुमतारी दाढ़ी लाजियो माखौ लाजियोथाय? दाढ़ी अच्छा दाढ़ी आता है अच्छा अच्छा अच्छा। और संगीता लाजियो मा होना लाजि नामाब्रा सोरबा लाजि नङा। दे सोरबा फैदोब्रा टुइजार एलबि होनोबा नों फै लिंहरगोन आङो। एलबियाव इन्सटाग्रामाव कमेन्ट खालाम बे भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक दंखायो। ओमफ्राय मा ओंखाम संला नोङो? ओहो थेंक इउ जा स' माच लाइक दोननायनि थाखाय। बिराद लबियालाय नोंबो ने बिराद सेमथा। बिराद सेमथा नोंबो बिराद लबिया बिराद खामायगासिनो। खोनादो र'। सानसेयाव बोथिसेल' ओंखाम जानानै खामानि मावोबाथ' बहाथो फैसा खामायनो हाया जानो। मा देहायाथ' बोथि लरग' थरग' जालांगासिनो ओमफ्राय। फारिया मा होनदों दिनै आगै ओंख्रियाथ' मा संखो? मा होनना बुंगोन जोंहा दा संथ'वाखैनो ओमफ्राय दहाय सानसुनिया जोंना माबासोमोन आलु मिथियालां संजित मा ओंख्रि संखोथाय आंथ' जेबो सोर बियो नोंसोरजों खोन्थादो सनजित मा? केरेलायाव दैबाना जादोंलै रायजोफोर मिथिना मिथियाखैथाय? सनजित ना मा जाखोथाय?
गोदानसो जाफिनबाय लाइभआनो गोदानसो जाफिनबाय होनदो लाइभआनो माबा दैजिरिया थांबायनो सोरबा मानसि लायनो अके ओमफ्राय सोर बियो मा सिरि ओइ माबा नेटआ थाबथादोंमोन आंना माबोरै जाखो दैबाना जादोलै इयाव अ नुवाखै निउसाव नुवाखै फुरा माने पाहारानो गाख्लानानै न' माखाखो सेस सनजितना न'आ माबायानो नेटानो नांथा नांथा जागासिनो सनजितना नेटानो गैला नेटानो थाबथा थाबथा जागासिनो मेसेज खालामना होदोब्रा लोगोफोर दे कमेन्ट खालाम गिलु-बालु बोरै थाबाय दं होनबा गिलु बालु बोरै थाबाय दं होनबा ओमफ्राय ओजों गाहाय एरियायाव पाहार एरिया खिनियाव जागासिनो बिराद दैबाना माने अखा फैनायनि गेरेन्टियानो गैया माने दसेनो सान्दुं दुंगोन दसेनो माने साथा गंसेखौ फुवारस्लाबनोनो हाया ओरैबायदि स्पिडाव फैयो माने अखाया आरो टाइम बाय टाइमसो हागोन बिराद गिलु बालु अखाया टाइम बाय टाइम ओइ आंना नेटानो जाबाय जादों नेटानो थांलाय फैलाय जाबाय थाबाय मा खालाम नेटानो थांलाय फैलाय जाबाय मा खालामबावनो दोननोसै नामा नोंसो मिथिसै दे होमबा ना माबा थेंक इउ स' माच गासैखौबो एभ्रि वान गाइस लोगोसे आंजों सापर्ट होफैनायनि थाखाय मनेस्वर रोजा रोजा साबायखर थाबाय ओमफ्राय नेक्स्ट टाइमाव बाय बाय गुड नाइट अ थेंक इउ स' माच बाय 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 आंजोंबो लोगो गैयाबा जादो आगै नामदों दै लोगो गैयाबा लोगो जानांगौ आंजोंबो लोगो गैयाबा अके अके बाय बाय बाय